पार्सन दं न जों दिनै फाइ सबाय एक्चुअली मिया थानाय सारिग 8टा तांफ्रु चिनि पारानि न आनि थागु अरुण देरमा बिनि लांमा चौखा गाबोनो तैनाय जों दिनै बिनियाव सिमाला फाइजाक बिनि सेस सामुं फाइनाबा बिनाय मटामटि पाइरारो न बिनियाव सामुं गाके बिनि बोसाबुतिफोर दं चिनि लबर फाइ सफाइजाक गा चिनि कामि मुंखा दैचांमा कामि आमतुलि बिसिनि बिसिं क्लाइजाक वार्ड नम्बर 1 एकदम बिसांगन बाजार गान नांलाइजाक चिनियाव कामि जों ताबोको चिनि सिमलांके बुरखु कामियो बाय बेले नामनि प्रश्न थांगा थांगा तो बेलाय हिस्ट्री कटन हाबन जों शर्टकट साइखना दिनाय ब्रिफलि साइखना नाय बिनि जेठा ताबो चिनि मानिक सर्द देरमा स्कुल बाय बिस्रामन्ज बाजार दान खाइजाक बिनि जेठा ताबो जे थैनाय चिनि स्वर्गीय अरुण देरमानि बिनि जेठा स्वर्गीय मानिक सर्दा देबरमा चिनि बिस्रामन्ज बाजार ताइ स्कुल दान खाइजाक ताइ कैसे कक चिनि थागुनि जे थैनाय अरुण देरमानि बिनि बाबु रमेश देरमा स्वर्गीय रमेश देरमा बिस्रामगंजनि पुइला रेशन डिलार तामानि फार्स्ट रेशन डिलार आबो जों साइमाना नांगौ चिनियाव कामि आमसानि जाराव बिदनाय दंनाय बर जतन साइमाना दरकार जे फार्स्ट चिनियाव बिस्रामगंजनि फार्स्ट रेशन डिलार खा चिनि स्वर्गीय चिनि अरुण देरमा थागुनि बिनि बाबु रमेश देबरमा ताकि प्रश्न चिनियाव जे थाना ताबो पुलिस स्टेशन पुलिस स्टेशन मनबो दान खाइनें खाताबो चिनि स्वर्गीय थागो अरुणनि बिनि जेठा स्वर्गीय वाखिराय देरमा अब साइमाना दरकार एकदम सराय जों दानबाय खोथा चिनि गुस्ति जे चिनि पुरुष बरन आमसाइनो दानफाय खालांबा साना थांगा चिनि कामि आमसाइ बिस्रामगंज चिनि पुरुष मिनु पुरा थागो खलायो आनि थागो खलायो जों जतन न काइसा बरन पारा काइसा माने दुखुं काइसा परिबार काइसा जों दुखु नांगौ कष्ट नांगौ ब 12-13 बोसोर दैरा एखनो थंगरक लाइजाक सरि हाइमाङैनाय बआगि खुब मेहनती बरक परिश्रम बरक सिबो ब बिनि एक परिश्रम खायनाय बिनि नक नुकुना बरन पुसन खाइ दं ब बिनि बोसाबुतिनो परालेखा खालायरेखा मानुस खालायरेखा ओ पारानि न थांबा जों ट्राइथिंसो बबाइसै नाय बनो आबखायथ सुप्राय सामनाङि तावन खाना बिनि आत्ता शान्ति मानथों सुगना ह बजि जाखन जागा दंथों काम करनो दंथों आबनो जों आबखायथ सुप्रायनि सुरिमा